जोङो दानो बे बालागारि बे गामियावहाय बे भिलेजावहाय जोङो NSS मेम्बार हिसाबै जोङो फैदों। NSS आनो जाहैबाय नेशनेल सार्भिस स्किम। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमगुरि बालागारियावहाय। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला NSS इउनिट डन बस्क' कलेज सापागुरिनिफ्राय दंफैयो। दा सारमोना आंखौ बिसिम लिंहरनायलाय दा बे हिसाबैनो आङो दंफैयो। ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांगोन आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों। दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो जोबजासे नायलां, अब्लानो दिनैनि प्रग्रामनि बागै नोंथांमोना निस्सय गासैखौबो बुजिलांगोन एबा मिथिलांजोबगोन। स' लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन। आङो मेन प्रग्रामाव थांसिगोन। दा नैबे बालागारि LP स्कुलावनो जागोन दिनैनि प्रग्रामा। ओमफ्राय माखासे गोबांथार फरायसाफ्रा सफैजेनबाय नै, लोगोसे बे ओनसोलनि गोबांथार गार्जेनफ्राबो फैगासिनो दङ। ओमफ्राय आङो एसे देखायनो नाजागोन। नैबे बिनानावमोना एसे डान्स पारफरमेन्स खालामगोन आरोना, बिसोरो मोसागोन आरो। नानि मोसागोन नोंसोर डान्स पारफरमेन्स खालामगोन दा ने? औ, दा बिसोरो मोसाजोबगोन आरो नै ओरैहाय रेडि। ओमफ्राय फैगासिनो दङ। ओमफ्राय आङो प्रग्रामखौ नोंथांमोनहाय मोजाङैनो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामनानै देखायनो नाजागासिनो दङ। नोंथांमोना नायलांनो हागोन, अब्लानो मिथिखागोन आरो निस्सय। ओमफ्राय नै ओरैहाय दङ नानि मोनाबो मोसागोन ने? मोसागोन नोंसोर? बर'नि गोरोंखा दा? औ, नोंबो मोसानोहाय मोजां मोनखायो दा? आस्सा, नै नोंबो मोसागोन? आस्सा दे। न'आलाय मयथो नोंसिनिलाय? अ दे मा क्लासाव फरायदों? आं क्लास 3 क्लास 5 क्लास 4। आस्सा मोजां फराय दे। दा बेबायदि आरोखि। ओमफ्राय नै ओरैहाय फुरा रेडि जागासिनो दङ। ओमफ्राय ओरैहाय सफैबाय नै माखासे गार्जेनफोर आरोना, नै ओरैहाय। ओमफ्राय आं देखायगासिनो, सिङाव हाबनानै देखायनि दे। बेनाराथ' बेनो नै, नोंथांमोना एसे फरायनानै नायदो। नै बेनो। दायो आंजों लोगोसे दं डन बस्क' कलेजनिफ्राय सापागुरिनिफ्राय दालिया सिस्टारा आंजों लोगोसे दङ। दा आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानि, जिथुनाखि नोंथांमोना जे दाख्लैनिफ्रायनो बे NS इउनिट प्रग्रामखौ अर्गानाइज खालामदों, दा बेनि सोमोन्दैहाय गुवारै रायजो राजानिसिम मिथिहरनो थाखाय सिस्टारखौ खावलायनाय थाबाय। आंनि मुङानो जाहैबाय दालिया बसुमतारी। आङो डन बस्क' सापागुरिनिफ्राय आङो दानो आंनि फरायनायखौ आङो खालामगासिनो दङ। आङो दानो TDC 5th सेमिस्टाराव फरायदों। आरो जोङो दानो बे बालागारि बे गामियावहाय बे भिलेजावहाय जोङो NSS मेम्बार हिसाबै जोङो फैदों। NSS आनो जाहैबाय नेशनेल सार्भिस स्किम, जेरावहाय जोङो स्टुडेन्टसफोरा जोंनिल' नङा, गुबुन इउनिभार्सिटिसनिफ्रायबो इउनिभार्सिटिजों एस'सिएटेड जेसेबां कलेज स्कुलफोर दङ, बिसोरो NSS नि मेम्बार जानानै गुबुन जायगाफोराव गुबुन भिलेजफोरावहाय जोङो थांनानै जोङो कमिउनिटि, जोङो ससाइटि, जोङो मोनसे भिलेज ओमफ्राय मोनसे स्कुलखौ जोङो मोनसे डेभेलपमेन्टनि मोनसे थांखि लानानै जोङो ओंखारबोदों। दानो जोङो बे बालागारि भिलेजाव जोङो फैदों आरो जोङो सानसेनिल' प्रग्राम नङा, जोङो सानबानि प्रग्राम जोङो खालामदों। मानडेनिफ्राय लानानै फ्राइडेसिम जोङो खालामदों आरो इच डे सानफ्रोमबो गुबुन दिनाव जोङो गुबुन एक्टिभिटिफोरखौ जोङो लानानै फैदों। जोङो प्रथमनि दिनावनो जोङो जोंनि फादारजों फैदों, जोंनि प्रिन्सिपालजों फैदों आरो जोंनि प्रिन्सिपाला जोंखौ हेफाजाब खालामदों। बेल' नङा, जोंनि NSS नि कनभेनारा जोंखौहाय मदद खालामदों, जोंखौ लिड खालामदों। आरो प्रथमनि दिनावहाय जोङो बिफां गायनाय आरो खाथा कलम राननाय आरो बेजों लोगोसे एसे रिफ्रेशमेन्टफोर जोङो गथ'फोरनि थाखाय जोङो खालामदों। आरो जोङो बेजों जोंनि सानबानि जे जार्नि जोङो बेखौहाय स्टार्ट खालामदों। आरो सेकेन्डनि दिनावहाय जोङो बिदिनो जोङो फैफिनबावदों आरो फुंनिफ्रायनो जोङो गथ'फोरखौहाय स्पर्ट्सआवहाय जोङो इनभल्भ खालामदों। जोङो गथ'फोरखौ स्पर्ट्स खेला दुलायाव जोङो बिसोरखौहाय गेलेहोदों, जोङो इनभल्भ खालामदों। आरो बेल' नङा, नेक्स्ट दिनाव जोङो बे गथ'फोरखौहाय आरोबाव फैफिनबावनानै गथ'फोरनि न' जोङो भिजिट खालामदों। जोङो गथ'फोरनि न' भिजिट खालामनायजों लोगोसे जोङो गथ'फोरनि न'खरनि बारै जोङो सोंदों, न'खरा माबोरै सोलियो आरो गथ'फोरा फरायनायाव माबायदि, आरो न'खराव न'आव थांफिननानै फरायहैया आरो न'खरनि एनभाइरनमेन्टआ माबायदि, जोङो बेफोरखौ सोंदों। आरो जोङो आरोबाव नेक्स्ट दिनावहाय जोङो
मोनसे अवेरनेस प्रग्रामखौ जोङो लानानै फैदों जेरावहाय जोङो ड्राग्सनि बारै जोङो एवेयर खालामदों आरो एलकहल जौ लोंनाय निसा बुस्थुआव गोग्लैनाय जोङो बेफोरनि बारै गथ'फोरखौ मिन्थिहोदों जे बेफोरो मोजां नङा होननानै दा बे जोङो बेफोरबायदि अवेरनेस प्रग्रामखौ जोङो लानानै बे थांखि लानानै जोङो फैदों आरो जोङो गथ'फोरखौ बुजायदों गथ'फोरल' नङा गथ'फोरजों लोगोसे गथ'फोरनि बिमा बिफाखौ जोङो बुजायदों आरो जोङो फोथायो जोङो मानियो जे गथ'फोरजों लोगोसे बिमा बिफायाबो जे जोंनि बुंनायखौ मानिदों आरो गोसोआव लाखिदों होननानै आरो लास्ट डे फ्राइडे जोङो जे दिनै फैदों दिनैहाय जोङो जोंनि प्रग्रामखौ लास्ट जोङो खालामफैदों आरो गोसोआव लानो थाखाय जोंखौ गोसोआव लाखिनो थाखाय जोङो मोनसे प्रग्राम जोङो कन्डाक्ट खालामदों आरो बे प्रग्रामावहाय जोङो जोंनि कलेजनिफ्राय जोङो जोंनि स्टुडेन्टफोरखौ जोङो लाबोदों आरो जोङो डान्स पारफरमेन्स जोङो देखायफैदों आरो जोङो गोबां रंजानाय मोनदों जे जोंनि कलेजनिफ्रायल' जोङो आइटेम्सफोरखौ मोनाखै नाथाय जोङो भिलेजनिफ्रायबो जोंनि बे गामिनिफ्राय जोङो बे एल पि स्कुलनिफ्राय गथ'फोरखौहाय जोङो गावसोरनो गोसो गुदुं जानानै जोंनि थाखायहाय डान्सफोरखौ बिसोरो देखायदों आरो बे लास्ट दिनावहाय जे स्पर्ट्सखौ जोङो कन्डाक्ट खालामदोंमोन बे स्पर्ट्सनि जोङो प्राइज डिस्ट्रिबिउसनफोरखौबो जोङो होफैदों लास्ट दिनावहाय दा बेफोरबायदिनो जोङो NSS मेम्बार जानानै बेफोरबायदि खामानिफोरखौ जोङो थांखि लानानै ओंखारदों आरो जोङो जोबोद रंजानाय मोनदों जों बे NSSनि मेम्बारा जोंखौहाय जोंखौ बे गामिनि मानसिफोरा गोबां मोजांथारै जोंखौ बरायनानैहाय लाबोदों आरो जोङो गोबां रंजानाय मोनदों जोङो बहाय फैनानै गोदान मोनफैयाखै जोङो फेमिलि बायदि मोनफैदों आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे गिदिर एक्सपिरियेन्समोन मोजां एक्सपिरियेन्समोन आरो जोंनि बुंनो खावलायनाय हास्थायनाया बेनो जे जोङो जेरैबायदि थांखि लानानै फैदों जोङो बेयो मोनसे बे ससाइटियावहाय बे गामियावहाय मोजां इनफ्लुवेन्सखौ होलांगोन होननानै आरो जोङो जेरैबायदि अवेरनेसखौ होफैदों ड्राग्स अवेरनेस जौ लोंनायनि अवेरनेस जोङो खावलायो गथ'फोरखौहाय जे ड्राग्सफोराव दागोग्लै जौ लोंनायफोरावहाय दागोग्लै बेफोरजों जोंनि जिबना धंस जायो जिबनल' नङा जोंनि हेल्थ जोंनि देहा बेफोरो गाज्रि जालांनो हमो ओंखायनो जोंनि खावलायनाया बेनो जोङो डन बस्क' स्टुडेन्ट जानानै मेम्बार जानानै जोङो बेखौनो खावलायो जे गथ'फोर नोंसोरनि जिबना फरायनायनि थाखायसो आरो फरायनायनिल' नङा नोंनि बिमा बिफाखौ हेफाजाब खालामलांनाय आरो बिमा बिफाया जेरैबायदि उन्दैनिफ्राय फेदेरबोदों बेबायदिनो जोङो जेब्ला देरलांगोन जोंनि फरायनायजों जोङो जोंनि बिमा बिफाखौहाय हेफाजाब खालामलांनो सुंथालांनो हानाय बायदि जोङो बे मटिभजों जोङो फैदों बेल' नङा जोङो लिडारशिप क्वालिटिखौबो जोङो रोंफैदों आरो लिडारशिप क्वालिटिखौ जोङो मोनसे एक्सपिरियेन्स जोङो मोनफैदों आरो जोङो फोथायो बे मोनसे फिसा स्टेपजों स्मल स्टेपजों जोङो देरलांगोन आरो जोङो जेरैबायदि दिनै एक्सपिरियेन्स मोनफैबाय बेबायदिनो जोङो उननि बारावबो बेफोरबायदि एक्सपिरियेन्स बा मोनसे अपरचुनिटिखौ जोङो जेन' मोनलांनो हानाय एसेनोसै हामबायसै दा गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम बेखिनिखौ रायजो राजानिसिम गुवारैहाय मिथिहरबाय जिथुनाखि बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो NSS इउनिट बे प्रग्रामखौहाय अर्गानाइज खालामफैदोंमोन दा बिनि बागैहाय स्पर्ट्सथ' नै सिस्टारानो खोन्थाखाबाय दायो बेयावहाय ओंखाम जाहोबाय नै दा खायफा जाजेनबाय आरो ओमफ्राय माखासेफ्रा दङ जाथ'नाय जायाखै दा नै बिदि आरो नाबो जादों नै गार्जेनफोरनोबो ओंखाम जाहोहरबाय आरो ओरैहाय बेदर रानगासिनो दङ जिथुनाखि कलेजनि स्टुडेन्टसफ्रानो ओरैहाय नै नाया फैग्रोबाय औ दे ओमफ्राय नैरैबो जागासिनो दङ ओमफ्राय नै ओरै जाबाय रानगासिनो दङ नै ओरैहाय दाउ बेदर दं ओरैहायबो जाबाय नै जाबाय नै गोथाव दा आब' गोथाव दे दा बेबायदि आरोखि मा बेदर जादों आब' बयलार दे दा रानग्राफ्रा रानगासिनो दङ ओरैहाय नै नै नानि गोथाव दा गोथावखा थिगखोना गोथावखा दा नों नासो जादों नाबो बयलारबो दि जाना हो दे
मोजां फराय दे दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना जायफोरा नायबाय गोसोआव मा रोखोम नांदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन